जों गियारा मबेनो मार्चिना दांखौ सुथायनोसो मा मिथिबायना मार्चिना माने बालाथानि बेखौ नायखागोन बेखौ सुखागोन लामाव मार्चिन गराजों दं मार्चिनखौ सुनायसै जों डाइरेक्ट खोथा मार्चिनाव जों सुयो 6 मास देरहानायनि उनाव सुयो जों नायबि थैबाय बेखौ नाख्रुबगोन जों ओमफ्राय बुस्थुआ जादों नोङो मा सोरजोंबा थानानै मा रिन्दावदों मा मादों नोङो बिदि जादों आरो मा जोंथ' इन्टेलिजेन्स फाथायगासिनो दं नोंखौ निउसाव खिथाहरदो खिथाहरदो जोंनो सोरनो माखौ खिन्थाखो माखौ मा खिन्थानांगौ मा खिथा रोङा नोङो बुस्थु हरदो जों ओरैबायदि जों सोलियो ओरैबायदि सोलियोलै उमुक उमाक इदि होनब्रा नों एन्टि कारापसन नोंनि न'आ नों बबेनिफ्राय लुदों बबेनिफ्राय मादों बे गासै हिसाब जोब्बाय नोंनि न'आ नों बबेनिफ्राय खामायदों मा दं नोंहा नों साख्रि मावो नामा बेखौसो नुबाय आरो आदैनिफ्राय बेबायदिनो सेबलांगोनब्रा जोंबो जोंखौसो नुबाय बेबायदिनो नोंबो ओमफ्राय नागिरलांगोन ओमफ्राय जोंखौसो नोंसोरो नुबाय बिदिसो जोंलाय मा मावदों सोरनि मा मावदों जों डेम'क्रेसि हिसाबै नोंसोर इलेक्सन गेलेहोनो हाया दावराव खालामनो नागिरो है आं बिदि नोंसोर नङालै आदै डेन्जारेस मानसि जों खबर बिदि नङा मोनदों जों खबर रावखौबो मोनदों दावराव खालामग्रा मानसि जाथ'गाय नङा जों नोंसोर सेलफिस खोथा बुंब्ला जों मानिया आंथ' गावबागाव मावदों गावबागाव सिरि जादों आं बिदि खालामाखैना र' नोंलाय बैयाव माबायाव गसंना जानानै दङ होम दे चेलेन्ज खालामब्ला खालामदों मोजाङैनो आरोबा खालामाला हायमानि आंथ' मिथिया आदै आंथ' बेफोराव इनभल्भबो गैया आंथ' गावबागाव सिरि मावदों सिरि जादों दुमबुर बाजार साइडजों दावराव जादों मोजां सलिला डेम'क्रेसि हिसाबै नोंसोर सलि आंथ' बेफोरखौ मिथिया गावबागाव आदै थांथों गावबागाव फैथों आंथ' मा इनभल्भ गैयाना डिस्टार्ब बेफोराव ओमफ्राय बिदि डिस्टार्ब दाजाथों जाहाथे नोंसोर गावखौल' नायनानै पकेट खरसा खालामनानै जों बहाथो थानांगौ नोंखौ नायनो थागोन नामा जों आंबोथ' दावराव खालामखायाखैना आंलाय सोरजोंथो थादों रावजोंबो दावराव खालामाखैना आंथ' गावबागाव सिरि मावदों सिरि जादों गावबा गावसो आंथ' बेफोराव खबर दावरावआव मोनबाय इनभल्भ मास्टार माइना नोंसोरनो दावराव खालामदों बिदि खालामनो नाङा है आं बिदियाव गैयालै आदै नोंसोरनो मिथिखायो माथो दावराव मास्टार माइन्ड खालामनो गोसोब्ला ओंखारबोदो जोंजों नोङो आं बिदियाव गोसो गैयालै आदै आं रावजोंबो नों एना एनि बहानि जों मिथिजोबगौ खिन्थु बिदि दाखालाम डेम'क्रेसि देश पलिटिक्सआव गेलेनो हो आं बिदिखौ मोजांबो मोनखाया आं बिदियाव इनभल्भबो गैखायाना नोंसोरनो गोरलैनिफ्राय नुबोनाय माथो आंखौ आं दावराव दावसियाव गैखायानो गावबा गाव मावो गावबा गाव सिरि जायो सोर सोरमोन सोर थिना नोंखौ माखौ रागबो नों बुं नों सोर थिना नोंखौ आं मा नोंबो मावदों बारा बैसो जायाखै फैसा मोनला नों ओरै धलायबायग्रासो जों बि टि सिखौ लाबोनायसो खोनासंलाय देलाय नों खोन्थाहर बेखौथ' मोजां खोनाना ला नों जों रेसपेक्ट होखायोब्रा आदै नोंसोरखौ नों मोजां खोन्थाना लाहर उम बोराबबाय ब्रेना ब्रेन बोराबब्ला एसे गाज्रि जायो उम खिथाहरना लाहर बोरै बोरै जादों जों समादान खालामगोन नोंबो जाहाथे जाया आं बिदियाव जेबो गैयालै आदै आं इनभल्भ गैया बिदियाव जेबो नोंसोर नुखायो मार्टिना सोर बहानि एन डि बि मा अरिजिनालमोन नामा बेलाय मार्टिननि नोंनि नाम फैदों नों बहानि फैसा मोननानै जायो नोंसोरा जाथिजों आन्दलन खालामनानै लाबोनानै बि टि सि थयारि खालामनाय जों आं बिदियाव जा गैयालै दादा आदै खालाम आं बिदियाव गैया दावराव दावसियाव जों गैया थैयाखै दाबो बे लोगो लोगोनो मिथिबाय जों रावखौ प्रिथिबिखौ गिग्राबो नङा आं बिदि दावराव दावसियाव इनभल्भ गैयालै आदै नोंसोरनो नुखायो माथो नोंसोरनो बि टि नुबोखानाय सि गारना गोदोनिफ्रायनो खारनांगोन नोंसोरो मिथिबायना नोंसोर हनजोबगोन थन्न थन्न मिथिबायना नों जाहा थाहा दाखालामलाबाय गन्दगल खालामनो नाङा आं बिदियाव सलिनानै जा गैयालै आदै खिन्थु आं बेयाव बिदियाव गैया बाव जों दं जों लाबोनायनिसो
खिन्थु नोंसोर मा साथा बे दुंब्रु बाजाराव मा जादों आं गैयालै आदै बेयावहाय दंला दङ आं जोंनो गैया नांगौ बेखौ आंलाय नोंखौलाय मानो थगायनोब्रा बिब्दिखौलाय आं गैया बिदियाव गैया मबानि मार्टिन जी मार्टिन बा बालासानि नामा बहरनि म साइसलै बेखौ सुगाजों खालामदोंमोन मिथिबायना आं गैया आदै आं बिदियाव गैया बेखौ गोजों गाबोन बाजाराव बे स्टाफ दाख्लाब थरसिया फालतुखौ बाहायना नोंसोर मा रोंगौ मोनदोंमोनलाय सोरनि मा बेखौ माबायदि मानसि बियो सुवारगासा नों मार्चिन बेरायनो जै मोनदो दोगोन ओमफ्राय मा बेखौ गन्द' खालामदों नोंनि सिमायाव मा गन्द' खालामदों नोंनि सिमायाव आंनि सिमायाव थाङाखैनो आं गैयानोना बे दंब्रु बाजाराव नोंसिनि बंस' मा सोर सोर बे अबेनि माबाया नायगोन बेखौ आं गारि बिदियाव गैयानो बुफायदों नों नोंसोर दौल थांना नायबानो होनानै जायोना नोंसोरो थिखा होजोबगोन बेखौ मिथिबायना थाल मोनदों नों नोंखौ न'आवनो सिखागोन थाल मोनदों नों आंथ' खेला गेलेदों गैयानोना नोङो बेयाव थोद जों सिखायो बांद्रायला मोजां डेम'क्रेसि देश मोजां इलेकसन गेलेयो बे ओरै दावरा खालामदों मिथिबाय आं खिन्थु खालामाखै नै आदै जुजिना आं जुजि गैयाना बाव जुजिना जुजि जोङो नोंखौ लामा ससेबो ओंखारनाय नङा सब गांसोगोन नोंखौ मिथिबाय दा आं नोंसोरखौ बिब्थै होननानै एथ' रेसपेक्ट होयो मानि जों माने दिनैफ्राय ना पागल जादों दिनै बा नों जेराव नोङो बि टि सि नि हाखौ फांना जाग्रायावसो दं नों बैयाव नुवा मबाइलाव नुवा नामा नों खि सरखे बाजियाव थानो दादा खालाम जों खालामाखै दासिमबो नायगासिनो दं जेब्ला नांगौ एक सेकेणडआव दाउ दाउ होगोन मिथिबाय दे गाबोन मोजां रायज्लायगोन दे आदै दे मिथिबाय एक सेकेणड जा आं जै उसुमबाय नोंखौ बासाय आं मिथिबाय दे गाबोन मोजां रायज्लायगोन आदै दे खोनाबाय दा बैयाव मा होननानैलाय दहाय मा गन्द' जादों बै माबायाव बैयाव बिमा बारनानै आं मिथियालै आदै बेफोरखौ आं बिदियाव दा गैयाबो माबानि बे बालाझारनि सोरमोनलाय मा नाम बे माबा सिखावा मना लाग्राया जाखाव सोर बे लिंबो ओरै लिंबो जों होनो आं जों मिथिया दा आदै थांना आं बिदियाव हैनोसै गैया नै नामा अर्दार हरदो नों जाखावना सोर मार्टिन न'आवबो हुलुस थुलुस खालामसै नै गारिजों थांसै नाम्बारा कफिसिबिलाव गिग्रा जों मिथिबाय इलेकसन गेलेला मोजां गेले बोरै थुला दागेले खामायानो जा आं मानियो खिन्थु ओरै दाहाबसन दै आं बिदियाव गैयालै आदै नोंसिनि मिथिखायोना आं बिदियाव गैया खिन्थु जों सुना खाग्रासो आं डाइरेक्ट मिथिखायोना गारि मटरसाइकेल सुनानै खाग्रासो बिमाखौ मोनदों नोंसोर आं फाननानै जाग्रा बिदिसि फाननानै जाग्रा ओंखारदों नामा आं बिदियाव गैयालै जों आदै थै होनानै नोंसिनि लाबोग्रासै नोंसिनि खिन्थु नुखायोना नाय खिन्थु थै होनानै लाबोग्रा आं नोंखौ मालाबा रेसपेक्ट होआलासे थाफैदों नामा आं बिबथै होननानै जों रेसपेक्ट गैया होखायोना रावबोनो मारथिं दा आंखौ सुथायनोसो नामा मिथिबायना मार्टिना माबानि बालासानि बेखौ नायखागोन बेखौ सुखागोन लामायाव आं गैयाबो आदै बिदियावहाय आं जायबो मोजां दस मोनखाया जों गुन्दा दं नै आं अर्दार होआखै नोंसोर खिन्थु मोजां मिलायला माने ओरैहाय नोंसोरो माने बे दंगराव सुबुंफ्रानो थोनदोंनो आंथ' थाङाखैबो आदै आं थाङाबो बेयावहाय आं पलिटिक्सआव ओंखारखायाखै दामानि खोनाफैदोंलै नोंनि महराबो ओरैहाय होननानै बे आं खिन्थु गैया आदै दाखालामसै मानसिफोर आं बिदियाव गैयालै आदै नों दांसोबारिनि दा उम नों मैयानिसो खिन्थु दाख्लामथ' नों आं फैगोन थाङालै आदै नोङो आं बिदियाव मिथिबाय गैया जों आं ओरैनो बिदियाव दं गैया आन्द्रिया थैथ'वाखै उम मिथिबाय नों बायदि हौवाबो जों ओरैनो फायखनग्रासो जों मिथिखायोलै आदै आं गैखायाना मिथिबाय ओंखायनो आं जों इनजयबलखौ राजोङाब्ला जाखाया जों पुलिसबो गैया जेलबो गैया खिन्थु बिदियाव दा थां नोङो आं मिथिबाय थाङालै आदै आं थाङा नोंसिनि मिथिखायोना ओमफ्राय बे माबा सोरनालाय मा नाम बालाजारनि गुन्दाया बे माबानि मार्टिन खिथाहरदो मार्टिनखौ आं बिसोरजों मार्टिनाखौ कन्टेक्टबो गैयालै नोंखौ राजों आदै होआखै आं मार्टिनखौ राजों दं मार्टिनखौ सुलायसै जों डाइरेक्ट खोथा मार्टिनाव जों सुयो
6 मास देरहानायनि उनाव सोयो जों नायबि थैबाय बे खिथाना हो आंथ' कन्टेक्टबो गैया आदै इसोरजों आंथ' जों जेबो साला माबायाखै राननानै थानांगौ दंखांग्राया खथा खथा माथो बेखौ गावनो सुथारखायो जों जे ग्रुप दंखायो होखागोन मा एखे माने बंमादार खालामनांगौ नों जार जे जिथा गेलेया मानोबो दाथां आं नों थांखाया 10 थाखा माथो मोना बर' हारिखौ फानग्रा नामा नों 10 थाखा मोनला नों बर' हारिखौ फानग्रा नामा नों आं बिदियाव गैयालै जोंथ' आदै बिराद खस्थ' खालामदों बबे गियान फेरेंगा जों फेजेनदों बबे गियाननि माबा जों फोरानगासिनो दं फैसा गारनानै ओरै ओरै खालामगासिनो दं जों फोरानदों जों एखे जों हाया फुरथि जों हाया जों बेखौ पलिटिक्स पार्टिजोंसो फेजेनगोन बेखौ होमबासो जों मिनिस्टार जागोन बिदि खालामनो जों दा जुजि खालामा जाला जा खिन्थु हेर' दावराव खालामदे दावराव माथो आं नोंबो सापर्टनो आं बिदियाव गैयालै आदै नोंसोरनो मिथिखायो दावराव माथो साव दंला खिथाहरना लाहरदो नोंखौ नायनोसै जोंबो आं बिदियाव इनभल्भ गैया आं थाखायाबो बिदियावहाय आं गाबोननिफ्राय मोजांबो नोंखौ मोनखाया 20 बिदिखौ जन बेंहोना नोंखौ बुख्रुबोजोबगोन आं मिथिबायना खेला मोनदा बिदि लुबैयो नोंसोरो हा है आं बिदियाव इनभल्भ गैया आं मोजांबो मोना बिदिखौ दिनै दावरावनि नाम फैदों मानसिफोरनि बुंलाबायनायसो मावो हाब्रु जोंथ' बिदि खामानि जाथ'वाखैमोन दासिमाव खिन्थु नोंनिया माबायदि फैयो बदनाम आं गैयालै आदै आं बिदियाव खिन्थु दंला दं होन जों गिलाया एब्र'हाय आंलाय नोंखौलाय मानो थगायनो बिबथिखौलाय नोंलाय आंनि बिबथि असे बायदियानो मानिनानैबो लानो हाया आं मानिनानैबो लानो हायो आं बिदियाव गैया नोंसोरनो नुबोखानाय माथो गोरलैनिफ्रायनो फैसा खामायनानै जा खिन्थु सिथारनायाव जों दं मिथिबाय आंथ' जों गावबा गाव मावो सिथारग्रासो गावबा गाव सिरि जायो रावजोंबो इनभल्भ गैया सिथारखायो जों मिथिबाय गेलेगोन मोनला दे गाबोन मोजां रावखौ फ्रिबो गैया जेलाखौलाय 2 मास जाना फैगोनब्रा दे ओमफ्राय बिदि खालामनो नाङा नों मा बे माबायावहाय नों सापर्टार दंलायनो बैयाव बबेयाव दुमब्रु बाजाराव थोद सोर दा होनलाबायदों थांलै बाबु नोंबायदि हौवायाखौ जों नायनानै जों फुरायनानै दं मिथिबाय केरेला दं जोंनियाव फ्रिद आं फ्रिद फ्रिद बिदि दाखालाम आं नों अबेसे बिदियाव माने गैया नों आं अबाव बिदियाव दं गैया दं था खिन्थु नांखा जों नोंनिफ्राय जोङो नांखा नों देस बासायग्रा नंखाया बि टि सि बासायग्रा नंखाया खिन्थु ओरैनो सोरमोन खिथाहर आं गैयालै आदै आं मिथियानो आं माबा जेराव बेलै गैयानो आंलाय बार'जारनि बोरैथो माबाया मिथिगोन खोन्दो गोलाव मारसिन दंलायनो आंथ' मिथिया बिसोरजों आं गैफायानो कन्टेक्टआनो गैया आंलाय बोरैथो ओमफ्राय मिथिनांगौ बे जाखो माबा जाखाव दंलायनो बेखौलाय आंलाय बोरैथो मिथिनांगौ आं बिसोरजों रायज्लायानो ए दान्दा दंलायनो बेलाय अबाव थानांगौ बे दानिल' नंलाय बेरायहैदोंसो बाहेरायावसो गुन्दानि खालामना मोजां खालामनानै जा सलि बेनो जों इउफ्राव चेलेन्ज खालाम जों मिथिबाय बिदि दावराव दाखालाम दै गैयालै आदै नों आंखौ खिन्थु मेगनाव नुफैदों नामा सौनानै दावराव मिथिबाय हो जों आदै आं बिदियाव आन्दलन थाफेरदों खालामनानै नामा फाग्ला मालाबा जानाय मानसिसो जों दावराव खालामा बिदियाव दाखालाम बदनाम नों अबाव खामाय आं गैयालै आदै बिदियाव आं इनभल्भ जाखाया नोंसोरनो नुखादों माथो उन्दैनिफ्रायनो माथो फेरेंगाजों थाफानानै मावखुंग्रियावबो नोंसोरो माने बिराद माबा गुन्दा देखायदोंनो नोंसोर मावखुंख्रिनि मा गुन्दा बोरै जानो लुबैदों मा दं मा गैया नोंसोर बिजिना मिजिना नोंसोर 10 बोसोरनि मानसि 20 बोसोरनि मानसि आन्दलन खालामा मोननाय नोंसोरनो नुखानाय माथो आं उन्दैनिफ्रायनो आं बिदि जा दावराव इनभल्भ था जाफेरदों नामा मालाबा दाख्लाम दलद पाक फैसा खामायनांगौ खामानि जाला जा खिन्थु अननानै दाखालाम आं माला नोंसोर सोरखौ जोंनिफ्राय बदनाम गोजौआव थां खालामखो मिथिबाय आं माला सोरखौ बदनाम जों खालामखो फाग्ला जानांगौब्ला लगेलावसो लामायावबो होग्रासो जों बिफानि सोर खिन्थादों आंखौ दं होननानैलाय आं गैयाना बिदि जागासिनो दङ दे गाबोन रायज्लायगोन आदै दे गाबोन कल हरगोन आं सोर दं खाथियावलाय सोर दं खोनाखाबाय आं दङ आदै खोनाखाबाय आं नोंजों सोर दं मा खोनानो नोंजों मा सोर दं खोनानायलै नों मैयानि
जोंसो आं दंफाङाव लाबोनाय बाव फानजानो लुबैदोंलै बिटिसिखौलाय नोंजों रायज्लायगोन आं गाबोन बिटिसिया मा जानो नागिरदों नों मिथिया नों